खुलुमबाय रायजोफोर, दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय। दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लाबोदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो आरो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै आथिखालाव आसामाव जिब-जुनार, मोसौ, बोरमा, गारि मटर खावनाय गोमानाय जाथायफोरा सानफा एफा बांलांगासिनो दं। मख'नो गोनांदि आथिखालाव सिखाव खावनानै हमजानायखौबो गिला सिखावफोरा। बाइक कारफोरखौबो खावनायनि अनगायैबो गिदिर गिदिर गारिखौबो खावनो हमबाय आसामाव। मख'नो गोनांदि पार्किं खालामना दोननाय गंसे ट्राकखौ सानावनो गंसे ट्रेनजों बोना लाना थांदों सा 8 सिखावफोरा। गुवाहाटि 6 माइलनिफ्राय साननि समावनो गाज्रि जानाय दिन्थिनानै पुलिसनि मोखाङावनो गंसे ट्रेनजों बोना लाना थांदों सा 8 सिखावफोरा। गुवाहाटिनिफ्राय लांनानै टुक्रा टुक्रि खालामनानै मेघालयनि 13 माइल स्क्राइबआव फानहैदों सिखावा। पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव सीसीटीवीनि फुटेजफोरखौ चेक खालामनानै नागिरै नागिरै मोनहैबाय 13 माइलनि स्क्राइबआव। लोगोसे सा 8 सिखावफोरखौबो हमनो हादों दिसपुर पुलिसआ। गुवाहाटियाव मोनसे गिख्रंथाव जाथाय। एलपीजी सिलिन्डार बेरफ्रुनानै सासे आइजोनि जिउ गोमाबाय। जाथायनि सायाव मोनथिनाय बादिब्ला गुवाहाटि बेलतलायाव जादों बे गिख्रंथाव जाथाया। प्रनिता डेका मुंनि आइजोआ न' सिङाव दंमोन। मा जाहोननि थाखाय सिलिन्डार गेसआ बेरफ्रुखो बेखौ रोखायै मोनथिनाय जायाखै। गंसे सिलिन्डार गेसआ बेरफ्रुनायनि उनाव गुबुन गंसे सिलिन्डार गेसआबो बेरफ्रुदों, जेराव प्रनिता डेकाया न' सिंनिफ्राय बायजोआव ओंखारबोनो हायाखैसै, जेराव बिथांजोआ जिउ खोमानो गोनां जाबाय। मैया 31 मार्च बड'फानि 69 थि जोनोम सान। लोगोसे फरायसा सानाव तामुलपुर दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंफुंनाय बे फरायसा साननि हाबाफारियाव बाहागो लानानै फैला जे बरगयारिया खौरांगिरिनि सोंथियाव साननैसो आगोलाव दोंसे खुगा मेथाइनि थाखाय जालांनाय दावराव दावसिखौ लानानै गावनि अपिनियननिफ्राय बुङो। जोंनि खुगा मेथाइ आरो गोजाम मोसानाय बेफोर मोनफ्रोमावबो बर' हारिनि मावनाय दांनाय, आसार खान्थि, आखल आखु गासैबो हाबजोबनानै दं। बेखायनो जोंनि खुगा मेथाइ आरो गोजाम मोसानाय बेफोरखौ सोलाय सोल' खालामनो हाया आरो खालामनोबो नाङा होनना बुङो फैला जे बरगयारि बिथाङा। इयुननि समावबो सोरबाफोर बर' खुगा मेथाइफोरखौ खननो सानोब्ला वेलकाम खालामनाय जागोन, नाथाय खुगा मेथाइखौ सोलाय सोल' खालामनानै गुबुन महर होनो नाङा होननानै खावलायो फैला जे बरगयारि बिथाङा। रोदोमखां डायरी क'अपारेटिभ ससाइटिनो 24 लाखनि चेक बिलाइ राननानै होदों बिटिआर सरकारा। बिटिआर सरकारा बारग' एनडिबिफोरनो थाखाय फिन रोदोमखां मिशन दाना होनाय जादोंमोन। मैया सराइबिल समस्तिनि मथामबिलाव फिन रोदोमखां डायरी क'अपारेटिभ ससाइटिनि एग्जिकिउटिभ मेल लानाय जायो। बे मेलावनो इएम धनन्जय बसुमतारिया नुजाथिनानै 24 लाखनि चेक बिलाइखौ गथायना होयो। इएम धनन्जय बसुमतारिया बे फिन रोदोमखां मिशननि चेयारमेन। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला मोनबा जिल्लाफोराव बे मिशननि गेजेरजों पल्ट्रि फार्म, डायरी फार्म, राइस मिलफोरखौ गायसननाय जादों। बेनिनो आद्रा थालांनाय चेक होनो गोनांखौ सोरनोबा 60 लाख, 40 लाख रानना होनाय जादों होनना फोरमायदों। मैया सेथि किस्ति हिसाबै 24 लाखखौ होग्रोबाय। बिनि उनाव 16 लाखखौ होबावगोन होनना बुङो इएम धनन्जय बसुमतारिया। फिन रोदोमखां क'अपारेटिभ ससाइटियाव नांथाबना थानाय बारग' एनडिबिफोरा बे अनसुंथाइखौ बिटिआर सरकारनिफ्राय मोननो हानानै गोजोननाय फोरमायदों। गोलाव सम बर' हारिनि थाखाय आलादा बड'लेण्ड सोरजिनो गावखौनो बावसोमनाय जि बिदाय बिथांखौ हा सेना लादों होनना खौरां बिजोङाव गोसारहोनाय जतिश मुसाहारिनि हेंथायै गसंदों हा बिगोमाफोरा। बिथांमोना फोरमायनाय बादिब्ला जतिश मुसाहारिया जि बिदायखौ हा सेना लादों होननाय बाथ्राया नंखाय। नाथाय थार बाथ्राया जादों बिथांमोन सा 5 हानि बिगोमाफोरा गावसोरनि 35 बिगा पाट्टा हाखौ गावसोर मावनो हायैखाय गावसोरनो जि बिदायजों रायज्लायनानै 10 बोसोरनि थाखाय थिकायावसो होदों होनना रोखायै फोरमायदों। नाथाय जतिश मुसाहारिया जि बिदायनि सायाव नंखाय बाखाय बदनाम होनाया मोजां जायाखै होनना गोख्रोङै सोंखारिदों जतिश मुसाहारिखौ। जि बिदाया गावखौनो बर' हारिनि थाखाय गोलाव सम दान खालामबाय। दायो बिथाङा गावनि न'आव फैबाय आरो आलो गोजोनै रायजो जादों। लोगोसे गुबुननि हाखौ थिका लानानैब्लाबो थालिर आबाद मावदों। नाथाय बिथाङा हाखौ सेना लायाखै होनना रोखायै खेंफोरथि होदों हा बिगोमाफोरा। नाथाय बेराफारसेथिं गुबुन हा बिगोमाफोराबो खौरां बिजोंनि गेजेरजों गोख्रोङै अजद होनायखौ नुनो मोन्दों दि थारैनो जि बिदाय बिथाङा जोंनि 51 बिगा हाखौ दखल खालामनानै थालिर आबाद मावदों आरो बेयो सैथो। जि बिदाया जोंनि हाखौ 10 बोसोरनि थाखाय थिकायाव बिदोंमोन,
नाथाय जों गनायना लायाखै। जाउनाव सिगि सग' खालामनानैब्लाबो जोंनि हाखौ दखल खालामनानै लादों होनना गोख्रोङै अजद दिखांदों।